Video लाग्रा जादों मेगानि मोजां मोजांथार मालाय बेगा मोजां मोजांथारलै नै जों गामिनिबो फैदों सानैबो हाय होनना होदोंब्रा ओइथिंबो आइथानाव दंफैयो आरोना लोगोफोर जोङो फुजा होनो फैदों होनो मोनथ'वाखै ओरैबायदि जायगा नारलायनायनि मानसि इमान स्पिड बालाय बोरै नुनांगौ जाखो नुयोब्रा नुयो उल्था लांखांबाय नालाय खुलुमबाय थानायफोरखौबो खिथाना खिथागोन र' ओरै लाखागोन दा लागोन मन्दिरफोरखौ देखायनांगौ खिथाबाय थाला दे जिखिजा जों आइथान होननानै फैयो आरोना आइ मानि फुजा होनोना सेङा जाना जायो आरोना लोगोफोर सेङा जाना नै दखानफोरबो होयो आरोना लोगोफोर मोजां मोजां बुस्थु फानदों Putola tuh iman dunia kiman? Hah? Kiman putola? Tinco. Sih, mogang nuka deh. Dokan dong warna. Kayak Hai logoफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनै मागो 1 तारिखनि बयखौबो आं गोसो गोरबोजों गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दा जों दंफैयो आइथानाव आरोना सेङाजान ब्रह्मपुत्र आरोना दैमायाव नै दैया ओमफ्राय जोंहा फिसालानि लोगो आइफुन लाबोदों आरोना फटक साफायनो होननानै फटक सुट बानायनो दिनै इयाव दैमायाव इयाव फटक साफायनो होननानै दै खाथियाव दंफैयो आरोना फुजा होखांबाय मन्दिराव हाबखांबाय ओमफ्राय दा फट' लानानै थांनोसै आरोना गोबावबो जाबाय जों फैनाया दा 11:30 जाबायानो ओरैबायदि सान्दुं गोसाथार जायगाया बिराद मोजां आरोना गोजाननिफोराबो नायनो फैनो हागोन दैया ओइ दैखौ बारबानो ससे थाबायबानो डिब्रुगड़ मोनहैगोन आरोना डिब्रुगड़ सिगांथ' बेजोंनो थाङोमोन आरोना बेयाव माने बिदि नाव गिदिरजों बिदि जाहाजफोरजों थाङोमोन आरोना फायलाजोब्बाय बेबायदि दंमोन आरो ओमफ्राय दा इ नावजों बारो आरोना नाव नुदोंना बे नावजों बारो आरो बे दैखौ बारबानो डिब्रुगड़ मोनहैगोन आरोना देखायनोसै दैया इनै ओइ बेगा बबेयाव लाबो बेगा ओइयावथ' नैयाव एबार फटक लानो होननानै फैबाय जोङो गाखोनोसै हा थांनो ओंखारबाय आरोना जों लोगोफोर मानसिफोरा जि फटक लागासिनो दङ दैयाव सान्दुं गोसाथारहाय थाबाय थाला हा माया
नायनो बालायनाय गावा मेगन मोदै मागोनि गामियाव पार्टि जादों लोगोफोर नै बेदरा जि गोमो बाय मागो 1 तारिखनिफ्राय पार्टि जादों आरोना रानग्राया जोंहा आसोला खारना होलायथारदों लोगोफोर नोंथांमोना साननाङा आरोना मा फुजा होनायानो आरो रायजो राजा देखायफिनगोन होननानै आङो जोंहाय फुजानिफ्राय फैनानै दसे थानानै गामियाव डाइरेक्ट फैबाय आरोना गामियाव माने मागोनि 1 तारिखखौ माने जयैनो माने पार्टि बायदिनो जानो होननानै अमा मासे बुथारदों आरोना ओमफ्राय इनिनो खाना जादों आरोना इयावनो ओमफ्राय आङो फैबावलायबाय आरोना खबलानो देवानि रखम नालाय ओरैबा ओरै माने दसेनो मोनिलाबायो माने आङो ओमफ्राय जानोसैलाय मागोनि मिलायनो गोरों बिखुनजो मिलायनो गोरों बिखुनजो होनदों बेदर मिलायनो गोरों नै जोंनिफ्राय मिलायनो गोरों आदा मेजेम मोदोम मिलायनो रोंसोगारोहाय इसोरो न' खाथि खाथिजों नै बेदर हायनो मोनलायदों जानानै देखाय जानानै इग्लार बेदरा जानानै देखाय आयु मा नाहराखै रिन्दोआलाय ओइ नाहर जल्दि नाहर आयु गोथाव जादों हा सोरनोबा हो मेजेम जाग्रानो सुदेम गोथाव जादोंना जायाखै मागोनि पार्टि जानाया गोथाव जादोंना रानियालाय जादों गोथाव जादों जुनालियाथ' बार्थडेखौ आंनो होदिया हा मानि बेदर मोनजादों मागोनि होन नोंसोरखौबो स्राय लानोसै दे बेदर मोनजानायखाय सिरि गोथाव जादोंना जायाखै बानलुसो बेदर मोनजायाखै बेखौ लाना दोननोसै देनां थैबा नायनांगोन ना मानो माबाखौ साफायदों मागोनि मानि पार्टि मोनजादोंहाय मागोनि रायजोयै ना मा बुंनांगौ गोथाव जादोंना जायाखै बेबायदिनो मोनजाबाय थाथोंना माबा पसिस सना बिदिनो थांथोंसै होनलाय जाना खोथा जानानै सानैबो बारा हरलायनाय खोथा सानैबो मोनसे लाना फैखाबाय आङो लोंजोब्बाय आरो रायजो हरबाय